हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आंनि भिडिअखौ नायनानैल' थानो नाङा लोगोफोर बयबो साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम आरोना लोगोफोर आं भिडिअ खालामना सानदोंमोन आरो लोगोफोर दुब्लि बारियाव हारसिं जिरायनानै दंफैयो नै माथो खालामनानै थानो साननानै एसे भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर नायलांबानो जाबाय नै जोंनि दुब्लियाव जेबो गैया आरोना लोगोफोर नै बोरमा मोसौ खानानै दोननाय दं आरोना हाग्राबारिसो जिरायनासो दं आङो दानोना लोगोफोर बेलासिना हारसिं न'आव मा खालामबाय थानो बेखायनो बेरायनो फैबाय आरो आं एसे दुब्लि बारियावनो थान्दा बार जानोसै आराम मोनो खोमा देहायाबो एसे बेखायनो फैबाय लोगोफोर हारसिं लोगो रावबो गैया आं हारसिं फैयो आं बेलासिनि मानोसै सानबा हाबहां जाबाय टाइमाबो दा बेसेबां जाखो 6टा जानोसै 4 मिनिटल' खोमा आरो थांफिनसै बोरमा लांफानोसै लांनोसै बोरमा मोनाबाय थाबाय थाजाया बोरमा लांफानोसै दुब्लि बारिनिफ्राय मोनाखाबायना लानानै थांफाखानोसै आरो बोरमाखौ नै हगारनायसै थाबायनाया नै बोरमा फिसा थाबायनोबो रोंगौला मासेया दोनायनि बेखौ बुखुनोसै आङो माखासे नागारजोबनायसै आरो हा इसोर माथामा थाबायखौनो हायासै मोनाबाय फुलाला जा हाग्रा जानानै दं जोंना बारिया बोरमा फिसाफ्रा जि दोलांबाय बोरमाया आं थांबाय थानोसै लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै